आथिखालाव आइजो लांखारनाय आरो गोमानाया बर' हारिनि गेजेराव मोनसे गिख्रंथाव महर लादों आरो सुबुंफोरखौ साननो गोनां खालामदों। गसाइगाव महकुमा कुसुगाव थानानि सिङाव थानाय 2 नं लथामारि गामिनि सुमल नार्जारिनि ओनसोलनि बिसि फुल नार्जारिया थांनाय 3 मार्चनिफ्रायनो गोमानानै दं। बे सानखालि नखराव जेबो खोन्थालाङा जासे न'निफ्राय ओंखारलांदोंमोन फुल नार्जारिया, नाथाय दासिमबो गावनि न' फारसे गिदिंनानै फैफिनाखै। मानि थाखाय थांदों, सोरजों दं, बबेयाव दं, दासिमबो बेनि जेबो रोखा खौरां गैया। दा दुखुथिया नखरा नागिरथिंबायना जोबोद हालाय हाफाय जानानै दं। बेनिखायनो फुल नार्जारिखौ जेरावखि थाया मानो खौरां हरनो आरो न'आव फैफिननो आंगो फिसाय आरो 11 बोसोर बैसोनि आंगो फिसाज्ला मार्टिन नार्जारिया लोगोसे सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9016369250 9365198147 जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो खावलायदों। दं आं नोंखौ गोसोखाङो। स्कुलाव थांनो ओंखाम संनांगौ। आं जानो लोंनो थि गैया। अबहाय दङ? थाबैनो न'आव फैफिन मामि। खर' मोनसे माबा बिराद गिदिर माबा जानानै दङ। दा आंनि वाइफआनो आरो बिसियानो बेनो दा गोमानानै दङ। माने आङो गुबुन जायगायावसोमोन, बिदेशआवसोमोन। आङो बोसोरनैनि बारा जाहैबायमोन आरो बिनिफ्राय फैफिननानै आङो न'आवहाय सानथामसो जाबायमोन आरो सफैनाया। बिनि उनाव सानथामसोनि उनाव आंनि हिन्जावा गोमानानै दं आरो। दाङाबाजि जानायथ' बाव जेबो गैया आरो दा गावसोरजों थांफादों ना अबाव लोगोनाव दं बेनो आरो दासिमबो खौरां गैया। आंना बिसाया दा सासेल'नो आरो बियो 11 बोसोर दा रानिं सोलिनानै दं। दा नोंथाङा नोंनि हिन्जावखौ मा बुंनो सानो? जेनेबा न'आव लिंहरफिनगोन ना? आं दा बेखौनो बुंनो सानो, आङो जेरावखि थाया मानो दा बेखौ आङो लुबैयो न'आव फैजानो। दा सोरबाफोर नुबाय बायदोंबा बबावबाफोर आंनि बिसिखौ बे आंनि बिसिनि सावगारियाव नुनानै सोरबाफोर खिन्थाहरोब्ला आंनि थाखाय जोबोद जोबोद धन्यबाद जासिनाय जागोन। औ दासिमबो नेगासिनो दं आरो आंनि बिसायाबो दा नागिरगासिनो बिमाखौ बेनो आरो। दा इंलिश मिडियाम क्लास 6आव फरायगासिनो दं। बेनो संनानै जाहोनो ओंखाम हरनो बिराद दिगदाराव गोलैनानै दं आरो दा। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360